लोगोफोर दिनै नोंथांमोननो देखायगोन मास मोनसे मोननैनि गेजेराव शेयार मार्केटाव सुइं ट्रेडिं खालामनानै माबोरै 5%, 10%, 15% अर्न खालामनो हायो। दा सुइं ट्रेडिं होननानै बुङोबा बियो ल' रिस्क, माने बांद्राय रिस्क गैया। नोंथांमोना मिथिगौ शेयार मार्केटा बिराद रिस्की होननानै, किन्तु सुइं ट्रेडिंआ बेबायदि रिस्क नङा। आरो शेयार मार्केटाव जेब्ला सुइं ट्रेडिं खालामगोन अब्लानिया लस जानायनि चान्सआ बहुत कम। माने बेयाव लस जाबाबो नोङो सेल खालामाब्लासिनो लाखिबाय थाब्लानो बे सानसे नङा सानसे प्रफिट फैथारगोन बियो। बेनिखायनो आङो सुइं ट्रेडिं माबोरै खालामो आरो आंनि मोननैसो सुइं ट्रेडिं मा स्टकआव आङो सुइं ट्रेडिं खालामनाय दं, ओमफ्राय बेसेबां प्रफिट बेसेबां लस जानानै दङ बेखाय देखायनो नागिरदों। माने सुइं ट्रेडिं माने मा सुंदयै बुंनो नागिरदों। सुइं ट्रेडिं माने जाबाय मोनसे रोखोमनि ट्रेडिं, कुनु बेयाव फिक्स टाइम पिरियड थाया। दिनै नोंथाङा बायबाय, बे बायनायखौ नोंथाङा मास मोननै, मास मोनसे बा 15 दिन 10 दिन साननै सानथामावनो नोंथाङा फानगारनो हायो आरो जेब्लानो प्रफिट जायो। हमना ला दिनै आङो बाय खालामबाय मोनसे स्टकआव शेयार 10,000, 20,000, 50,000, 1 लाख 2 लाखनि आङो शेयार बायबाय। लाब जायोबा आङो गाबोननो सेल खालामनो हायो, बा आङो समफोर बा आफ्टार 5 days, आफ्टार 10 days, बा मास मोनसेनि उनाव, मास मोननैनि उनाव, मोनथामनि उनाव जेब्लानो प्रफिट फैयो अब्लानो नोंथाङा बेखौ सेल खालामनानै प्रफिट बुक खालामनो हायो आरो दा बियो बिराद मोजां मोनसे ट्रेडिं आरोखि। दा नोंथाङाबो जुदि शेयार मार्केटाव ट्रेडिं खालामनो लुबैयोब्ला सुइं ट्रेडिं खालामजागोन। गुबुन गुबुन ट्रेडिंफोरा बिराद माने रिस्की, आरो नोंथाङा ओरैनो सुइं ट्रेडिं नङाब्लासिनो ओरैनो इनभेस्टमेन्ट खालामनो हायो, बायना दोननो हायो बोसोर बोसोर, 10 बोसोर, 5 बोसोर, 1 बोसोर, 20 बोसोर, 15 बोसोरनि थाखाय। आरो बेखौबो खालामनो बायोबा एसेबां टाइम नेनो जुदि नोंथाङा बाथारोब्ला सुइं ट्रेडिं इज द बेस्ट फर इउ। स' थ्रु सुइं ट्रेडिं माबोरै खालामो आङो एसे देखायनि, आरो आंनि प्रफिटखौ आङो देखायनो नागिरदों। खिन्थु आङो बुङो, आङो रावखौबो बे भिडिअनि गेजेरजों आङो स्टक रेकमेन्डेसन खालामनो नागिराखै दै। दिस इज अनलि फर इडुकेसनेल पार्पस। आं बबेयाव दोनदों, मा प्रफिट जादों, मा लस जादों बेखौ नायनानै नोंथाङा जाहाथे इनभेस्टमेन्ट खालामा। अके, स' अब्ला जोङो कम्पिउटारनि स्क्रिनाव थांनोसै। बेयाव एसे बुजिनि आरो आंनि मोननैसो स्टकखौ नायनि आं बबेयाव बेसेबां पार्सेन्ट लाब जादों, लस जादों। अके, आरो मा स्ट्रेटेजि बाहायनानै आङो बै स्टकफोरखौ बायदोंमोन, आङो माब्ला फानगोन बे स्टकफोरखौ, बेखौनो आङो नोंथांमोननो आंनि कम्पिउटारनि स्क्रिनाव देखायनो। नैबे जाबाय SBIनि स्टक। स' बे SBIनि स्टकखौ आङो मास मोनसेनि एसे बांद्राय जाबाय। आङो नैबेयाव जेब्ला मास मोनसे सिगाङो SBIनि चार्टआ नैबायदिमोनथ', नैबायदिमोन माने नैखौ नाय, नैबे प्राइसआ नैबे प्राइसआ बे बेसेबां 821 आङो बायदोंमोन आरो 1.5 माससोनि सिगां। ओमफ्राय दा प्राइसआ जेब्ला 1 मासनि सिगां बायदोंमोन ना, बेसेबांमोन नैबेयाव नाय, नैबेयाव 821मोन। ओमफ्राय दा बिनि प्राइसआ नै फैयै फैयै बाङै एसे माने गाहायाव फैलाय, एसे गोजौ थांलाय, एसे गाहायाव फैलाय, एसे गोजौ थाङैनो गोजौ थांथारबाय नै इसिबां। दा होमबा बिनि प्राइसआ बेसेबां 919। अब्ला नायदो आङो बेसेबां प्रफिट जाखो। दा बेखौबो नायनो हायो प्रफिटखौ। आं एसे जुम खालामनाय, बे जाबाय SBIनि अभारभिउ। नायोब्ला बेबायदि आरो माने हिस्ट्रिखौ जों नुजोबो। नैबायदि प्राइसआ बेबायदि गोजौ थांलाय, ओरै गाहाय फैलाय, ओरै गोजौ थांलाय, गाहाय फैलाय फैगासिनो दं। ओमफ्राय आङो जेब्ला नैबायदियाव आङो चान्स मोन्दोंमोन, जेब्ला चार्टआ नैबायदि पेटार्न जानानै दंमोन, आरो आं एसे जुम खालामनानै होबाय। माने जेब्ला नैबे मोनसे स्टिकआ क्रिएट जाबाय थादोंमोन, अब्ला आङो बे स्टिकआवनो बायदोंमोन आरोखि। माने बे समाव प्राइसआ नै बिथिं नाय 821मोन। दा खिन्थु SBIनि कारेन्ट प्राइसआ नै दिनै एसे खमायबाय, नै मोनहैबायमोन जेब्ला आङो फाननो बायो, खिन्थु फानाखै आङो। बेयो नैबेसेबां माने 928, 27 बेबायदि मोनहैबायमोन आरो। दा खिन्थु दिनै एसे खमायनानै 920 जानानै दङ। अब्ला आङो बेसेबां प्रफिट मोनखो, माने 820खौनो हमबाय, 820आव आं बायदोंमोन, 820आव आं बायदोंमोन। दिनै बिनि प्राइसआ 920, माने एकदम पुरापुरि आङो 100 थाखा लाब। आरो जुदि पार्सेन्टआव नायोब्ला, पार्सेन्टआव जुदि नायो, 1 सेकेन्ड आङो पार्सेन्टखौ देखायनो। बेयाव पार्सेन्टखौ जुदि नायो, नैबेयाव आं बायदोंमोनथ', नैबे मोनसे आं बायदोंमोन। होमबा ओरै नायोबा नैबेसिम ओरै लाबाय। होमबा बेसेबां पार्सेन्ट आं प्रफिट जाखो, नै बायदोंमोन नैबे थसे स्टिकआव। आरो बे स्टिकआव जेब्ला दोंबाय थायोमोन मार्केट प्राइसआ, अब्ला बे SBI स्टकनि बेसेना 821मोन। दा थाङै नैया दिनै एसे खमायनानै 919 जाहैबाय, 20खौनो हमबाय हिसाबा मोजां जानायनि। अब्ला आङो 12.18% आङो माने 1.5 मास माने 40 डेजसोआव, एप्रक्सिमेट बुंदों 40 डेजसोआव आङो, 40 डेजआनो नैया 47 डेज, येस ओंखारखायो। 47 डेजआव आङो
12% मोनबाय आरो 2 मासानो जायाखै 1.5 मासखौनो हमबाय 1.5 मासाव आङो 12% प्लास मोनबाय आरोखि आङो SBI आव 1.5 मासनि सिगाङाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनानै दिनै आङो 12% आङो मोननो हाबाय आरो बेबायदिनो बिराद पार्सेन्टबो मोननो हागौ नोङो जेब्ला नोंथाङा एनालाइसिस खालामनो रोंगोन दा बेबायदि दा जुदि आङो प्रफिट जायामोनब्लाबो आङो बे स्टकखौ फाननाय नङामोन मानो बेयाव जेबो टाइम पिरियड गैया जेब्लानो लस जागोन अब्लानो बेखौ हल्ड खालामनानै लाखिबाय थानो हायो आरो जेब्लानो प्रफिट जागोन अब्लानो नोंथाङा बेखौ फानगारनो हायो आं दा बेखौ फानगारनो हायो खिन्थु आं फानगारा मानो आंहा मोनसे एक्सपेक्टेसन दंबावो बे स्टक प्राइसनि बेसेना दिनै 919 ना बेयो हयथ' 1000 जाहैनो हागौ बा 920 30 40 बेबायदि 1000 बे बारायलांबाय थानो हागौ दा बेनिखायनो आङो दिनै बे SBI नि स्टकखौ सेल खालामा दा बे जाबाय सुइं ट्रेडिंनि बिराद मोजां मोनसे अपरचुनिटिस नोंथाङा बे अपरचुनिटिसखौ लानो हायो आरो जुदि एसे सोलोंनानै शेयार मार्केटनि सोमोन्दै सोलोंनानै लायोब्ला दा बेबायदि ओमफ्राय आंना लसबो दङ जेनेबा मोनसे मोननै स्टकआव खिन्थु बेबायदि माखासे प्रफिटबो दं आरोखि आरो बेबायदिनो मोनसेयाव प्रफिट मोनसेयाव लस बिदि थाङै थाङै एभारेज माने प्रफिटआनो थाखायो आरोखि दा आङो बे जायगायाव मानो बायदोंमोन दे आं बेखौ एसे बुजायनोसै आरो बे जायगायाव आं बायनाय कारना जाबाय नैबे मोनसे थसे नैबे हांखोखौ नुना लायोना बे हांखोनि मुङा जाबाय 44 मुभिं एभारेज जेब्लानो मार्केटनि प्राइसआ बे 44 मुभिं एभारेजाव सापर्ट लायो अब्लानो आङो बायो दा आङो नै थसेखौ नायबाय नैबे मुभिं एभारेज 44 नालाय बे 44 मुभिं एभारेजखौ क्रस अभार खालामदों थेवबो आं बायाखै खिन्थु आं नेक्स्टआव बायदों आंहा कनफार्म जाबाय जे बे 44 मुभिं एभारेजनि सायाव प्राइसआ थांबाय गोथां केन्डेल स्टिक क्रिएट जाबाय बे माने 44 मुभिं एभारेजखौ क्रस अभार खालामनानै आरो नेक्स्ट केन्डेल स्टिकआबो ग्रिन जाबावबाय आंहा कनफार्म जाबाय जे बियो गोजौ थांनायनि लामायाव ओंखायनो आङो नैबे मोनसे केन्डेल स्टिकआव आङो बाय खालामदोंमोन आरो आं साननाय बायदिनो दिनै मार्केटनि प्राइसआ साननैसो एसे एनैया माने रेन्ज बाउन्ड जादों साइडवेज जादों जानानै बंला बारलांबाय आरोखि आरो बेयाव गाहायाव फैदों नैया सानथाम गाहायाव फैदों आरो बिदिनो सानसे गोजौ थांदों आरो बेबायदिनो साननै सानथामजों मोनसे प्राइसआवनो ओरैबायदि साइडवेज जादों आरो बिदिनो गाहायाव फैलायदों आरो गोजौ थांदों बिदिनो थाङै थाङै थांथारबाय आरो दिनै बियो आंनो माने 12% प्रफिट होबाय आरो आं गोसोबानो फाननो हायो दा बे जाबाय सुइं ट्रेडिं आरोखि नोंथांमोना बुजिबाय जानांगोन दाना सुइं ट्रेडिं माबोरै खालामो आं एसे देखायनानै होनो माने सिम्पल नोंथाङा जायखिजाया मोनसे स्टक लानाय दा आं SBI खौ लाबाय नैबे SBI खौ लाबाय दे बा आङो जायखिजाया मोनसे स्टक लाबाय नै बाय खालामबानो जाबाय आरो बे बायथ'ना होबानो बाय खालामबाय खिन्थु गोसोआव लाखिनायखौ रेगुलार आरो नैबे इन्ट्राडे आरो डिलिभारि दंना बे डिलिभारियाव क्लिक खालामबानो जाबाय ओमफ्राय नैबे मार्केट प्राइसखौ बेखौनो लाखि बेयाव अपसन थायो बेखौ मार्केट प्राइसखौनो लाखिबाय नै मार्केटआव थु मार्केटआनो थाबाय ओमफ्राय डाइरेक्ट नों खैथा शेयार बायनो बेयाव क्वान्टिटिखौ होबाय नैया 100टा शेयार 200टा 10टा 20टा मोनसे मोननै मोनथाम जायखिजाया नोंनि गोसो बायदि नोंथांनाव बेसेबां फैसा दं ओमफ्राय नैबे बाय अर्डार खालामबानो जाबाय आरोखि दा बेनो सुइं ट्रेडिं खिन्थु नोंथाङा जानला मोनला बायनो नाङा नोंथाङा नायनांगोन जे मार्केटनि प्राइसआ गोजौ थांसिगोन नामा एनालाइसिस खालामनांगोन बा सोरबा गोरलैयाव सोंनांगोन बेबायदि एनालाइसिस खालामनायनि गेजेरजों नोंथाङा बायोबाथाय आरामसे पार मान्थ नोंथाङा प्रफिट आर्न खालामनो हायो आरोखि दा बेनो